Dale. Lain थांसै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम दसे माबा आंनि बयफ्रेन्ड आलासि फैनानैसो दा आन्दायो नोंसोरो एसे बारा खरस होलायना फिथासिमोन बैयावहाय थाहैथ'बाय जागोन दख'नासो गाननांगौमोन ओइ बिफांखौ मोजां मोनथारदों माथो मोजां मोनथारदोंब्रा बिफांखौ गोजा गोजा बारलायनायखाय बिरनायखौ नुहैसिगोन जोङो 2टायाव मा मोनसे बे बिरनायखौ नायनानैलाय गाखोनो मोनबासोमोन बे हा दा लायनोसैलै लामाया मोजां नङा इटा गुफुरनि लामायाबा बिदि नङामोन माथो जों इयाव सिगां बन लांफैलायोमोन बिमाजों आंजों साइकेल गानानै ओइयावहाय ओमफ्राय सबायबो फुलायलायोमोन बेसर फुयोमोन दोनसो फैनो मोनबायलां होनबाथ' बेजों दैसो बारनांगौ ए दै बारनासो मोनो दै बारनांगौ हाजो हाजो लोगोफोर अरुणाचलाव थांनोसै आरोना एयारफिल्ड नायनो एयारपर्ट ना मा होनो एयारफिल्ड हाजोआव हाबबाय जोङो न'फ्रा मोजांथार लामायासो नायजा हाजो नालाय न'फ्रा मोजां मोजांथार खुखाजोब्बाय माथो बिदि नङामोन गिर्जा गोदों बुरिना गिर्जायानो मोननै खाथि खाथि Gracias.
दखान जाजोब्बाय नै दिनैसो फैनो मोनबायलै आं बेसेबा गोबावनि उनाव बा माथो आयौ ओंखारना हा अम जोग्रो बाप रे बाप बाप रे बाप हाजो नै जों गखिला पिकनिक जाग्राया पिकनिक जाग्रा दावखोदोलाय दाना दावखोदोलाय आरो बे दंबावसो गिदिरसिन दैया दावखोनाया ए गिदिंदां नैलाय नै लोगोफोर देरहैदा हा मोनाखैलै आं थांफेरनोनो मोनाखैबा ए नुफैफेरखायाखैनो मावो गाखोनो मोनो साइकेलजों माला फैयाखै साइकेलजों फैनाया ओइ दैयावसो बेरायहैदों ओइ सेंहरा हाथाया बेयावसो बेरायहैदों फैबाय आइफनसो लानांगौलै मावग्लु माबा मावजोबो केमेराया मावबाथाय मोजां नुवा आइफना बारा मावाथ' बबे औ सिख्लाफोरनि मा सेंग्राफोरथाय साबेसे सातजन नालाय ओमफ्राय हौवाफोर साबेसे सेंग्राफोर साबेसे मिथिया दाख्लैनायखौबो नायलांखादों जानो लामाया हो मिथियालै दोनजायो बेयाव थांनो मोनगोन ना मोना जाखो आइयो बोरैबा मोनजोबखाबाय जानो सोंनांगोन खानाया नायजोबनानै हिटसो जाजोब्बाय सोजागोनदांहाय बाइक सोयो नामा हनै सोगोलांजोब्बाय दे खेबदो भिडिअ लाबावदोसो लामा लामा माथो मोजाङैनो दंलाय आं बोरायजोबगासिनो नंदों
मुसिजोब्बायदांसो नंदां नुफैफेरलाबो नालाय औवानि माबायदि बानायदों आरो ना खालामनो मोनसिगोन बाला हाबबोजोब्बाय मेगनाव दै बारसावनानै सिजोबबाय नायदो लोगोफोर माबायदि नुयो नै फुल गायनानै दोनजोबदों आरोना फुल ना मालाय मोजांथार दसेनो बावबाय जोंना रानि नामखौ दिपालिका Ede. Ada. माथो फुलानो गायाखै अबाव गायदों फुलालाय Ayo, tunggu. Cari laban jay mencela. हायोमोन लाबोनो मालायनि लाबोजोबदों थांलाय फिथां Layak sadeng sih. Ini nayak ini. Malaba laksiba. Ini sahabat. Apa pun hunde nana belangar lah. Kira curi ang jualan beakai.
एयारपर्ट मोलेले जाबाय थायोब्रा बायदियावलाय नायदो जायगाया जा बाबाया इयाव खामानि मावफैयोमोन आरोना नै लोगोफोर साहायावनो खामानि मावफैयोमोन हा मा बेलाय माबा फुल थांसै नै आंहा थांसै दिल्लीयावसो थांसै दिल्लीयाव गाखोनानै थांसै हरैजायसोना दिल्लीयाव थांसैलै फ्लाइटजों दिल्लीयाव थांसै जोंहा दिल्ली जा मामि दिल्ली खानजंसो माथो खानजंसो बनायना होबाय माथो वा नै बिदि खोबनानै दोनदों मा बेयो जेन गाखोनानै थांसै अबावहाय फ्लाइट बाग्राखौ नायनांगौ ना नुवान बानो दा नुवा अबावथिं थायो इबिथिंसो अ नुखायानो टिकेट दानबासो नुखायो अ माय गड मदि फैबाय नामा नै गारि फैसिगोन आरोना नै सोरबा फैखो नामा औ मासोरो चिफ मिनिस्टार फैबाय नामा आयदा आमाय गोजा आमायमोन गोजा नैसो जानोसै हो गोजानसो औ ओइ मोनसेया गोदान खोमा ओइयो दिनैसो नुफैबायलै लोगोफोर मानसि गिदिर फैदोंदां लुङि गानलायनायसो फैदों हनै फैलाय Vì hạt chiêu cái nhà có năng bật Master. 예. 당근당 하러 오바for. Kau kita lah dah cinta. Dia nak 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 cinta kerja kau sah. Entah benar mulai. Kita lah oi.
गारबाय लाय थांसैलाय थांसै जोंहा ओरैनो नायनो फैबाय आरोना Donyi Polo एयारपर्ट Atanaghor थांसैलाय जोंहा ओइखौहाय खुलिथ'वाखै खोमा ना हाबनो मोनो जेनेबा बैजों हाबजायोदां हाबबालाय गरमसो मोनबायना हमदा आया बिथिंफोर लांनो नामा हा बिथिंबो थांजायो थांबा औ ए इ हारसिंसो थांदो नों मालाय फट' लालायगासिनो दोनसो नुफैबाय मावग्राफ्राबो थायोसो न'आ खामानि मावग्राफोर जानो गारि पार्किं खालामो बेयाव थाना रानजों नै मोनसे दंफां फिसा फिसा गेजेराव हाबनानै बेयाव थायो मानसिफोर बेयावहाय साख्रि मावग्राफोर थायो नामा थाग्रा आरो बापरे बाप मानसि माबा गाखोनायनो मोनबासो मिथियो टिकेट दानबासो ओरै थांनो मोनोबा बै फिल्ड गिदिरसिम गुवाहाटिफ्राव खेबसे बेरायनानै फैनांसिगोन गाखोनानै गिदिंबा गाखोदो आरो गाखोनायनांगौ र' जिउआव खनसे नोंसोर गाखोफैदो गाखोफेराखैना जों गाखोफेराखैना गाखोनाया होमबा गाखोनो लुबैयो आरो गाखोनांगौ खेबसे ना खेबसे गाखोनांगौ गावदोंदां अखार बायदिथार जि लामना दोनदोंबालाय सान्दुं दानो दसेनो रानखागोन दसेनो रानगोनथ' आरो फुङावनो रानगोन 8टासोआव सुदो 10टासोआवनो रानबाय सान्दुं दुंबा बेयो मा दंफां मोनलायो खोदोम फैयो एफा गिदिर गिदिर दंफां गायबाय बिसोर बारा गिदिरबो जानो हाया बेयाव दानै होयो समायनायनिसो होदों नालाय मोजां मोननाय बापरे सान्दुङा खोमसोबायसो गेटआव लालांसैलै आंहा लायाखै गेटआव फट' लानोसै फैफिननायाव आंखौ बालायलायोना लामा थाबायनांगौ थाबायनो बालायलायनायसो आं बैयावसो नंदोंमोन बे दासो बानायगासिनो आरो बैखौसो नंदोंमोन आं बै न'आ बेथ' दासो बानायदों दा ना बैसो आरो आंहा बेखौसो लागासिनो बेखौसो नुखादोंमोन आं ayo baper ya
दा नङा एक्सट्रा बानायखादो नामा ओइ तेल दिफुखौ भारत पेट्रलियाम बा मासि गोजानलै थांफिनसैलाय थांफिनसैलाय जा buka nunggu silinder aja ikut lanan tangsi